दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 33थि गायसनथाय सानजों लोगोसे गरेश्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 19थि बोसोरसालिया जथुमा थांनाय सानखालि मेहेरगोनाङै खुंफुंजाबाय। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेश्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि थानसालियाव दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 33थि गायसनथाय सानजों लोगोसे गरेश्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 19थि बोसोरारि जथुम्माखौ मैया सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जायो। सानसेनि हाबाफारि बायदि फुंबिलिनि समाव बाथौ बावसालि थारनाय हाबाफारिया जोबनानै थांनायनि उनाव धोरोमारि फिरफिला बिरहोनाय जायो। फिरफिलाखौ बिरहोयो गरेश्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि हरेश्वर बर'आ। बेजों लोगोसे हाबाफारि बायदि गोथैसि बावनाय थान्दै मेल, गरेश्वर बियाब बाथौ गौथुम लाइमोन खेराइ हान्जानि मोसानाय दिन्थिफुंनाय, गौमा आरज बायदि बायदि हाबाफारि लानाय जायो। बे गौमा आरजखौ बेखेवनानै होयो 30 नं गरेश्वर बिटिसि बियाबनि एमसिएलए पबित्र कुमार बर'आ। बे हाबाफारिया जोबनानै थांनायनि उनावनो बेलासिनि 2 रिंगायाव गरेश्वर बियाब बाथौ गौथुम माइनाव आफादनि मोनसे सावरायमेल लानाय जायो। बे सावरायमेलाव गरेश्वर बियाब बाथौ गौथुम माइनाव आफादनि आफादगिरि निलदा बसुमतारीनि आफाद सामलायनायाव जानानै थाङो। गरेश्वर बियाब बाथौ गौथुम माइनाव आफादनि सावरायमेलखौ दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारी बिथाङा बाहागो लानानै बेखेवनानै होयो। बे सावरायमेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि नेहाथारि मुस्रिमा सांग्रिली बर'आ। बिथाङा बाहागो लानानै बाथौ धोरोमनि सोमोन्दै आरो बे धोरोमखौ जौगाहोनांनायनि सायाव बेसेनगोसा बिबुंथि होलाङो। बे हाबाफारियावनो गरेश्वर बियाब माइनाव आफादनि बुंथिगिरि मुस्रिमा कमली दैमारी, दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय गोथारि काशीनाथ स्वर्गियारी, दुलाराय बाथौ गौथुमनि बारग' बुंथिगिरि देवेन चन्द्र बर' आरो गरेश्वर बियाब बाथौ गौथुमनि आफादगिरि हरेश्वर बर', गाहाय नेहाथारि मन्टु नाथ बर' बिथांमोनजों लोगोसे गरेश्वर बियाब बाथौ गौथुमनि बेन्दोंआव थानाय गं 58 गामिनि गामि सामलाय आफादनि आफादगिरि नेहाथारि गोथारि आरो गासै 1000निबो बांसिन माइनावफोरा बाहागो लानायजों दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 33थि गायसनथाय सानजों लोगोसे गरेश्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 19थि बोसोरसालिया जथुम्माया मेहेरगोनाङै जोबलाङो। दिनै गरेश्वर बियाब बाथौ गौथुमा 33थि दुलाराय बाथौ गौथुमनि जे जोनोम सान, बे जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै गरेश्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 19थि बोसोरसालिया जुथुमाजों लोब्बा लाखिनानै जों दिनै जुथुमाखौ खुंदों। बे जुथुमायाव जोङो सेथि हाबाफारि बायदियै जोंनि फुंबिलियाव जोङो बाथौ थारनाय, बे बाथौ थारनाय हाबाफारिखौ जोङो मावफुंलांदों आरो नैथि हाबाफारि बायदियै जोंहा धोरोमारि फिरफिला, बे धोरोमारि फिरफिलाखौ गरेश्वर बियाब बाथौ गौथुमनि आफादगिरि हरेश्वर बर' बिथाङा बिरहोयो। लोगोसे थामथि हाबाफारि बायदियै जोङो गोथैसि बावनाय, बे गोथैसि बावनाय हाबाफारियाव जोंनि गरेश्वर बियाब बाथौ गौथुमनि आखान्थि आफादगिरि मानगोनां धनन्जय बसुमतारी बिथाङा गोथैसि बावनाय हाबाफारिखौ मावलाङो। बेनि उनावहाय जोंहा ब्रैथि हाबाफारि बायदियै गौमा आरज, जोंनि जे बाथौ धोरोमनि जे आरज, बे आरजखौ जोंनि गरेश्वर बियाब बाथौ गौथुमनि सिङाव थानाय 58 गामिनि माइनावनि मानगोनां बिबानगिरि लोगोसे गामिनि सामलाय आफादनि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारिजों दिनैनि गौमा आरजखौ दैदेननाय जायो। लोगोसे बिनि उनावहाय जोङो दा माइनाव आफादनि सावरायमेल, बे सावरायमेलावहाय जोङो दिनै जोङो दुलाराय मिरु बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारी बिथांखौ जोङो दिनैनि जों जि माइनाव आफादनि सावरायमेल, बे सावरायमेलावहाय जोङो लिंहरदों। लोगोसे बेजों लोगोसे दुलाराय मिरु बाथौ गौथुमनि माइनाव आफादनि नेहाथारि सांग्रिली बर' बिथांखौबो जों दिनैनि जि सावरायमेल, बे सावरायमेलाव जोङो लिंहरनानै जोंनि गरेश्वर बियाब बाथौ गौथुमनि जा
बोसोरारि जुथुमाजों लोगोसे माइनावनि सावरायमेल बे सावरायमेलखौ जाफुंहोनायाव बिथांमोना जोंखौ मदद होफैबाय आं बेखौ बुंगोन दिनै जोंनि हालामनि गरायसर बियाबनि सिङाव थानाय जे गामि दफाफोरनि मानगोनां सामलाय आफादनि आफादगिरि जों लोगोसे नेहाथारि बिथांमोना फैनानै दिनै जोंखौ मदद होबाय जोंनि धोरोमखौ फोसाबनाय फेहेरनायाव दिनै बिथांमोना जोंखौ मदद होबाय आरो दिनै जोंनि जि गरायसर बियाब बाथौ गौथुमनि जे थानसालि बे थानसालिखौ जे आबुं महर मोननायाव जोंनि रायजो राजानि गोबां मददथि दं बेखौनो आङो गासैनिसिमबो आंनि अननाय सिबिनायखौ बावहरनानै जोंनि दिनैनि जा बोसोरारि जुथुमा बे जुथुमायाव जाहाथे लोब लोब फैनानै हेफाजाब होफैनो थाखाय आङो बयनिसिमबो साबायखर बावनाय थाबाय गोजोन्थों खुलुमबाय बयनिसिमबो गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गरायसर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै निउस पर्टेल नायगिरि नोंथांमोन बयनिसिमबो नैबे दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 33थि गायसन सान फालिथायजों लोब्बा लाखिनानै दिनैनि बे जोंनि गरायसर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 19थि बोसोरारि जथुम्मा बे जुथुम्माजोंनो लोब्बा लाखिनानै गरायसर बियाब दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि जा नैबे सावरायमेल बे सावरायमेलखौ जोङो जोंनि गरायसर बियाब गौथुमनि गासै 58टा सुपा नङा होनब्ला बे 58टा सुपानि गासै गामि सामलाय आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि गोथार बाथौ थानसालिनि मानगोनां दौरि दौसि आरो मोनफ्रोमबो गामि दफानि माइनाव आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ लानानै जों बिथांमोनखौ लिंहरनानै बिथांमोनखौ मान होनानै नैबे जोंनि बियाब गौथुमनि गोथार थानसालियाव जों सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै नैबे खुंजानाय जा गिबि हाबाफारि होननांगोन बेनो जाबाय गिबियाव आफा इसोर बोराइ बाथौनि जा नैबे गोथार थानसालि बेयाव बावसालि बावनाय आरो थारनाय बे हाबाफारिखौ जोङो गिबि हाबाफारि हिसाबै मावजेनदों दा बेनि उनाव जोङो नैथि हाबाफारि धोरोमारि फिरफिला बिरहोनाय बे धोरोमारि फिरफिला बिरहोनाय हाबाफारि जोबनाय लोगो लोगो जोङो नैबे समाव थामथि हाबाफारि हिसाबै रुंसारिफोरनिसिम बिबार बावनाय गोथैसि बावनाय बे हाबाफारिखौ जों आबुङै मावफुंनाय जायो आरो बेनि उनाव जोङो हाबाफारि हिसाबै जोङो जोंनि बियाब गौथुमनि जा बोसोरारि दाजाब दानख'नि नङा होनब्ला थान्दैमेल बे थान्दैमेलखौबो जोङो आबुङै जिरायनाय जायो आरो लोगोसेयैनो दा नैबे सोलिबाय थानाय बियाब गौथुम माइनाव आफादनि जा सावरायमेल सेमिनार गुबै सावरायनां आयदा बाथौ धोरोमखौ फोथांना लाखिनाय आरो गोग्गो न'खर दानायाव लोगोसेयैनो उन्दै उन्दै गथ'फोरखौ धोरोम सोलोंथाइ होनायाव माइनावफोरनि मावनांगौ बिबान बे गुबै गोनांथार आयदाखौ लानानै जोङो दिनै गासै गरायसर हालामनि माइनाव बिथांमोनखौ लानानै जोङो सावरायनाय जादों बिथांमोनखौ जोङो लिंहरनाय जादों दा जोबोद गोजोननाय मोनदों बिथांमोना जोंनि बियाब गौथुमखौ थानसालिखौ मान होनानै जेरैबायदि लोब लोब बाहागो लाफैदों बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरदों गरायसर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै दिनैनि बे जा हाबाफारि ओरैबायदि गोजोननाय मोनदों जे जोंनि गुबै धोरोम आंगो धोरोम बाथौ धोरोमखौ जे बयबो दिनै ग्रोम ग्रोम आबुङै आब्रुथियै जा जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि जा खान्थि आसार खान्थि नेमखान्थिनि गेजेरजों जा आब्रुथियै फालिनो फुजिनो फेहेरनो फोसाबनो फोगोमनो बायदिसिना बिथोनाव जा बिथोन होबाय बेखौ मानिनानै दिनै जोंनि बर' हारिफ्रा गावनि आंगो धोरोम बाथौ धोरोमखौ अनसायनानै दिनैनि सानाव गरायसर बियाब दुलाराय बाथौ गौथुमाबो नैबे बाथौ गौथुमनि जा जोनोम सान खुंगा 33थि जोनोम सान बे जोनोम सानखौ खुंनाय जादों आरो लोगोसेयैनो बेजों सरजाबफानानै जोङो 2 बोसोरारि जोंनि बियाब गौथुमनि 2 बोसोरारि
जथुम्मा बे जथुम्माखौबो जोङो खुंनाय जादों आरो लोगोसेयैनो बेजों सरजाबफानानै लोब्बा लाखिनानै जोङो माइनाव आफादनि गोनांथार आयदा लानानै सावरायमेलखौ लानाय जादों बेखिनियानो गोजोन्थों।